Pati yakar phani no khabai khubai lam sogo. Pati yakar phani no khabai khubai lam sogo. Yakar phani pati no khabai khubai lam sogo. Ubagraki. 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 Long leg, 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 right here, long leg, long leg, long leg, right here, long leg, long leg, long leg, right here, long leg, long leg, long leg, Pramotha long leg, long leg, long leg, Pramotha long leg, long leg, long leg, Pramotha long leg, long leg, long leg, Police the party, Ubagraki, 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 Ibramothaki, Ibramothaki, Ibramothaki. जों चिनी बुबाग्रानी थानसानी बिसिंतै ताई चिनी मेडामनी दागी मुंबाइखे जों कायसा तिनी सालका करबुक बिसि अलिंद्र पाराव कायसा जों चिनी युद्ध कष्ट खाइमानी बिसिंतै जों तिनी विभिन्न पार्टीनि फाइनाय 14 परिवार 15 परिवार 38 बुतार जों चिनी थानसानी मारिव बुबाग्रानी फान बाइखे चिनी ताई मेडाम दलिनी फान बाइखे जों तिनी साक्तार मुंबाइ तिनी जों थानसानी मारिव तुप्रिमेले चिनी प्रिपरेशन उंजाखा जों जे कयेक दिन आगे जों नामानि ताइबो कतरंना दंमानि किन्तु किसुता चिनी प्रोग्राम रकनि खेप्रेयाव जों आसिकता मालिया किन्तु सक्सेस नंखा प्राय एक सप्ताह धरे जों प्रिपरेशन नालायमानि चिनी वाइटेब रिजनल कमिटि करबुकनि अंगैनाय जों बसखांगो गोबांमा जों पदक्षेप नानाय चिनी बसखांगो जों 30 तारिख नाना दंमानि किसेता चिनी अफिशियल प्रोग्रामनि बागै जों हल दकमालिया चिनी करबुक मालति बाता सल जों 2 हयते 3 तारिखनि बिसिङाव एकदम कतर के चिनी वाइटेब करबुक रिजनल कमिटि नि अंगैनाय चिनी सारा करबुक डिविजन नि जों चिनी युथ न जों कायसा कतर के जों कायसा प्रोग्राम खाइनाय चिनी संगठननि बसखाङाव जों बाइके थानसानि मारिनो चिनी तिप्रासारावनो तुफाइमान चिनी बुबाग्रानि नेतृत्वे आबो जों वानसलाय दंगो ताइ स्टेप के जों चिनी ओरिजिनल कमिटि नि अंगैनाय चिनी तिप्रामथा वाइटेब बुबाग्रानि तुइदुमा बिसिङै जों चिनी सारा चिनी करबुक डिविजन एन्टायर करबुक डिविजन चिनी युथ दंना जों थानसाव तुफाइनानि होनाय जों चिनी मेन लक्ष्य चिनी बुबाग्रानि लगि दंनाय चिनी वाइटेब रिजनल कमिटि नि जे समायतामो बिनि जों तिनी अलिंगपारा कायसा 15 परिवार बीजेपी ने याकारै त्रिपुरा मथाखौ जों जयेन खायफेना खायफैमानि कारनावहा जों दीर्घ दिन चिनी जे इ लामा कम से कम 30-40 बছর तोते कहा जों एकदम तानाय वंचित लामानि बागै हिमानि खांनि एकदम चिनीपारानि बागै एकदम वंचित बिनि बागै जों तिनी सार एमएलए सन्जय मानिक त्रिपुरा और चिनी इएम मैडम दुली रियां जोंनि बंनि मानजामुबाय जों तिनी 15 परिवार बीजेपी ने याकारै त्रिपुरा मथाखौ जों जयेन खायफाया तिनी बरक नरक किसु खनागे खनाका बरक इच्छाइके थायो बरक एक कथाय साका पुला साका जों तिप्रासारा हामजागो थायो तारमाने तिप्रासानि बागै तिप्रामथा सामुं खायो आबुनि उद्देश्य जतनि बुखाव जतनि जागा अब सी थांका अब क्लियर कुबुइनि जागा तनाय दफाना हामजानाय साबो तिप्रामथा आबुनि बागैनो दफाना हामजाय बर फायो बरनि बाय आं हामबाय जानो दिनै बस जागानि फायगा आबो बनस बरखौ गया किन्तु बरक नायखा जे तिप्रामथानो राग्रिमे आंके तिप्रासारो रागलिया सुजाको आबुनि बागै से बरक तिनि तिप्रासारा हामजाय सामिनि कारणे बरना आंब्लायके हामबाय जानो जतनि बागै आबो तिनिनो बो मेसेज संथ हामबाय बरनि 15 परिबारनि 38 बुटार जोंनि होया बरनो बरक सुनो दिहरि जयेन दफायो आबो से सबसे बरक सोंनायदि बरनो जे अनरेबल इयाम बटंगो फरियान मानो बरक सुनो रिहरि देखाय नन सुनो बरक सुनो रिहरि जयेन दफायदि जयेन ना फैदि जना सहयोगी तांना हिननो अम हायकायसा लामा चिनी बुबाग्रानि नेतृत्वे दफानि सामुन राग्रानि हिंके बुबाग्रानि जे याद न बुबाग्रानि पार्टी बुबाग्रानि थानसा नि इमां एवं त्रिपुरा मथानि जे इमां आबनो जों राग्राना नांनाय आबन बागै बर राग्रानानि बागै फै आबनो सानमुं तो दीर्घ दिननि जारा वंचित तनाय बर आरो जागा खोना जागि एकथाय नेतार बरनि खुनजुरा बरनि कबनो खुनजुरा हाबजागलिया हासे हाबलिया माने ओ तमा हना आबनो कैसा तंबले
gang parile maji hala ini borok sawu suno abo chini kogia borok sawu engka ba borok khajak sukapo ini borok chini aro faile namuchu suja khe abo sin tini message abo ai dua na